दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै कार्बि आंलंनि जाथायनि सायाव जोङो प्रेस मिट खालामनायनि गेजेरजों जाथायखौ जोङो दुखु मोननाय फोरमायदों आरो कार्बिफोरनि जिखिनि बा कार्बि आंलंनि जिखिनि बर'फोरनि बा इन्डिजियासफोरनि जिखिनि मोनसे मोनथाय जिखिनि प्राप्य जिखिनि राइट्स जिखिनि सम्पद बियो जेरैखि जाया खर्ब जानो मोना बे हानि मोनथायानो जाथों बा गुबुन गुबुन साख्रि बाख्रिनि मोनथायानो जाथों बेवहाय गुबुना बेवहाय जेन माने इलिगेलि बेखौ लानो हानाय बेखौ जोङो माब्लाबाबो लुबैया बेनि थाखाय आसाम सरकारा मोनसे दायित्व दङ आरो जोङो दिनै नुदोंबो जे आसाम सरकाराबो एसे सिटुएसनखौ टेकेल खालामनायनि गेजेरजों बिनि मोनसे माने सुफुंनायनि जिखिनि मोनसे लामा बेखौ जोङो लाहांनायखौ नुदों दिनै भिजिआरआव जेनाखि मोनसे ट्रेड लाइसेन्स होनायनि बाथ्रा बेखौ दिनै माने केन्सेल खालामजोब्बाय बेखौ चिफ मिनिस्टार मानगोनां बिथाङा बुंदों बेल' नङा बेखौ नोङो जास्ट मोनसे माने डेमेज कन्ट्रलनि थाखायल' मावनानै दिन्थियोबा जानाय नङा बेखौ पार्मानेन्ट सल्युसननि थाखाय आसाम सरकारा मावनानै दिन्थिनांगोन अब्ला सरकारनि सायाव बयहाबो फोथायनाय थागोन आरो कुमरिकाटा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि थान्दै जख'न्थाय जिथु गेवलां मेलाव थांखि जानाय आलासि महरै बाहागो लाबाय मा फोरमायसै दिनै बे कुमारिकाटायावनो खुंफुंजानाय जेनाखि तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जेनाखि बोसोरारि जथुम्मा आरो कुमारिकाटा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जे थान्दै जख'न्थाय आरो कुमारिकाटा प्राइमारि बर' थुनलाइ आफादनि जेनाखि थान्दै जख'न्थाय जथाय खुंनाय जेनाखि बे जथुम्मानि जेनाखि गेवलां मेल बेवहाय बाहागो लानो मोननानै आङो जोबोद गोजोनग्लायनाय मोनदों आरो बे खाबुखौ होनायनि थाखाय खुंगिरि बिथांमोननिसिम आरो आफादनिसिम आङो रोजा रोजा साबायखर बावदों गोजोनथाव बाथ्रा दिनै बे जथुम्मानि गेजेरजों तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादा गोदानै मोनसे आफाद दाफुंनानै लानो हादों आरो बिथांमोन जायफोर दिनै गोदानै बिबान लाफैबाय जिल्ला बर' थुनलाइ आफादाव बिथांमोना जेन फैबाय थानाय समाव बर'नि जेनाखि थुनलाइ जौगानाय बर'नि थुनलाइखौ फेहेरनाय बे फारसे मोजाङै खामानि मावलांनो हागोन लोगोसे बर' बिजों माने लोगोसे बिजोंजों लोगोसे फरायसालि बेखौ जोथोन लानायाव बिथांमोना खामानि मावलांनो हागोन आङो बेखौ दिनै मिजिंथिदों आरो बिथांमोननिसिम आङो बे समाव गोजोनग्लायनाय आरो हामलायनायखौ आङो बावहरदों लोगोसे बेखौनो बुंगोन जे दिनै जोङो गेरेमसा हारिसिम सौहैनांगौनि थाखाय जोङो खामानि मावबाय थादों गोबां जायगायाव दंलायलायो जोंनि बर'नि गोबां मानसिया नाथाय जेनाखि जोंनि साननाय मावनाय आरो गोसो आरो जेनाखि बाद बियो जेनाखि जोंनि बर' माहारियारि जेनाखि मोनसे आसारखान्थि बा बर' माहारियारि बाद बेवहायनो थानानै लोगोसे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सान्थौआरि सानस्रि बेखौ सिङाव लाखिनानै बर' हारिखौ गेरेमसा थिसननांगौनि थाखाय बयनिबो खामानि मावनायनि बिबान दङ नंगौ थांबाय थानाय हान्थिनाय लामायाव जोंनियाव गोबां खैदां खैफोद जोङो लोगो मोनगोन चेलेन्जेस लोगो मोनगोन आरो बैफोरबायदि चेलेन्जेसखौ सौसिलांनायनि गेजेरजों जोङो जोंनि जेंनाफोरखौ जोङो बोस्रांनांगोन आरो जों अभारकाम खालामनांगोन बेजोंनो लोगोसे सरकारा मावनो गोनां माखासे खामानिफोर जेनाखि जोंनि थाखाय मावना होनांगौ बेफोरखौ माने सरकारा समय मथे मावनानै होनांगोन बेनि थाखाय जोङो सरकारखौ जोङो खावलायदों जेरै बिटिआर गोजोन गोरोबथा मावफुंनांगौनि थाखाय दिनै भारत सरकारा मोनसे कमिटमेन्ट दङ आसाम सरकारा मोनसे कमिटमेन्ट दङ बेखौ बिथांमोना जेरैखिया मावफुंनानै होनांगोन नङाब्ला जोंनि सोमावसारग्रा आफादफोर बा रायजो राजानिफ्राय आरोबाव बिनि मोनसे माने खुद्रिखांनाय आरो जांख्रिखांनाय बियो फैफिननो हागौ आरो जेब्लानो फैफिनो बेनि दायनिगिरिया भारत सरकार होननानै जोङो सानगोन आरो जोङो बुंनो गोनां जागोन लोगोसेयै दिनै जेनाखि जोंनि नुजानाय जेनाखि मोनसे जेंनाफोर जेनाखि जोंनि थाखानाय माखासे नोगोरारिफोर बा थाखानाय माखासे जे जोंनि ट्राइबेलफोरनि बा बर'फोरनि जिखिनि मोन्थाय बेफोरखौ खर्ब खालामनायनि गेजेरजों दिनै सोरनोबा जोंनि मोन्थायखौ होनो नागिरनानै थाखानायफोरखौ फोजोबनो नाजानाय बे षड़यन्त्रफोरा जोंनि थाखाय मोजां नङा बेनि थाखाय आसाम सरकारा सानफिननाया मोजां बेनि थाखाय जोंनि लकेल गभर्नमेन्टआ सानफिननाया मोजां बिथांमोननि जौगानायनि थाखाय बिथांमोननि रैखाथिनि थाखाय बिथांमोना मा बेबस्था खालामनानै होनो हायो बेखौ जोङो जेब्लायबो आसाम सरकारा भारत सरकारखौ जोङो बुंबोदों आरो लकेल गभर्नमेन्टखौबो जोङो बुंदों नङाब्ला थाखानायफोरा इन्डिजिनियासफोरा बेवहाय इनसिकिउर जागोन इनसिकिउर जायोब्लानो बेवहाय बायदि मैया हांगामा बायदि मैया मोनसे सोमावसारनाय बायदि मैया आन्दलन जायो जेरै कार्बि आंलंआव जादों जेरै जोंनि बिटिसिआवबो जादों आरोबाव बियो दाब दाब जायगायाव जागोन बेनि थाखाय जोंनि जेनाखि मोन्थाय आरो जोंनि सिकिउरिटि आरो सेफगार्डनि थाखाय जेन सरकारा मोनसे जिथु दायित्व दङ बेखौ प्राय मोनसे सिन्थानि गेजेराव मावथों जों बेखौ लुबैयो गोजोन्थों